हेलो गाइसमोन जों माने दतमा बाजाराव थांनो नागिरदों लोगोफोर दा बेवहायनो माने आब'आ जा दख'ना दायो नालाय दा बेखौ नायलांदों माने आगरा बिराद मोजां बेरदों लोगोफोर लानो गोसोबा नोंथांमोना कमेन्ट्स हरदो बिथाङा जा बिराद दख'ना दानानै फानो फाइनालि लोगोफोर जों दा फैनानै नै सासे आबै बुरै दङ जा बिथाङा माने बिराद खस्थ' खालामनानै दासिमबो बे माने दखान खालामनो जायो लोगोफोर बेबायदि बैसोआवबो बिदि खस्थ' खालामनानै जानांगौबा बहुद जारला नुहुरो लोगोफोर माने बे बैसोआव बेहा बिदिनि फाननानै जानायनि बैसो नंलामोन लोगोफोर थेवबो बिथाङा नै माबायदि खस्थ' खालामनानै बियो माने दासिमबो सि बेफारि खालामो लोगोफोर दा बेखौ लानो थाखाय जानो नागिरदों आरो लोगोफ्रा गोदानाव फैनोबा फाइनालि साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासे नायलांदो माने जोङो ओरैनो जास्ट बायदिसिना बायनो ओरैनो फैदों बेरायनो थाखाय लोगोफोर माने जोंहा बे बुरिखौ आबैखौ नुनानै गोसोआव एसे माने सानखांनाय फैदों लोगोफोर दा लोगोफ्रा मा सानो लोगोफोर नोंथांमोनहा लोगोफोरनि जों दा एन्जर बेदर लांना दोनै दा माने गोबां फानो लोगोफोर बायदिसिना फानथारो दा नोंथांमोनहाबो फैनानै लांफैनो हागोन आरोना बे दतमा बाजाराव नै माने एन्जरखौ बायबाय बे मासेयावनो 200 थाखा गोग्लैयो दा मासेयावनो 200 थाखा बेयो 500 थाखा केजि आलासि जाग्राफ्राबो नोगोद जायो दतमा बाजाराव नोंथांमोनहा फैनानै जानो गोसो दंबा लांफैनो हागोन मोनजाफेरि बुस्थु नालाय बेखायनो जानो होनना लाबाय आरोना जोङो 200 थाखा होनानै एन्जर सिन्था जाखो ना माखो नोंखौ जों मुला बेदरजों एवफ्रामनानै जासिगोन जोङो एन्जर सिन्था जाबाय नामा नोंलाय उन्दुबाय नामा दा मोनायाव नोंखौ मुला बेदरजों मोजां एवनानै दोखो दोखो दुन्दिया गोरलै होनानै एवनानै जानोसै जोङो Come.